Hello everyone, good morning. Welcome back to Mithi Narzary YouTube channel. Good morning. Then body near putting for cover to bang the memo pani langasna lemon with honey. Everybody go koi pie good udig long is by tobla paigia. थोड़ा पतला तो बनना पड़ेगा वरना एक्सरसाइज को टाइम बिराद लेजी जाबाय आं बिराद बायो वर्कआउट खालामनो स' ओंखायनो लेमन पानिखौनो लोंबाय उपाय गैया लोगो हायाब्बाबो लोंदों आरो फेट्सनि थाखाय oh god ओमफ्राय दायो जोंना बाहेरायाव जानाय लोंनाय लाहार फाहार जाबायानो खारन गेदेरफोर दंना फुङावनो ओंखाम जायो लोगोफोर दायो जों इभिनिं आउटिं ओमफ्राय लोगोसे आखायाव कमला अरेन्ज नै बेलासिनि एसे ओंखारबोदों न'आव बेसे थानो बोथोराबो जि थान्दा मोजां ओंखारथ' दा अबेबा लामाफोराव मा होनो साहा थिंख्लि फिथाफोर मोनोबा जाना फैनोसै ना मिथु ओंखारबाय ओमफ्राय मा होनो आजालुतु ओमफ्राय आब'मोनखौबो लिंदोंमोन आरो खिन्थु इसोर फैथ'आनो आरोना इसोर मालाय मा होनो रेस्ट लादों ओमफ्राय जोंथ' देवानि आथिं नालाय दसे ओंखाराबा जोंना गोजोना स' ओंखायनो जों ओंखारबोलायबाय आरो ओमफ्राय अरेन्ज लाबाय लामायाव अरेन्ज फाननाय नुदोंमोन बेखौनो थाइनै लानानै जाबाय आरो दा इभिनिं टाइमनि ओमफ्राय सानसेटआबो जि सुन्दर जानानै दं दा सानसेट जाहां ना मिथु ओमफ्राय लोगोसे गानजा सकसिम थांना फैनि जोंनि सिमां फिसा जायगानि देरासिम नामा ओमफ्राय लोगोफोर गोबाङानो आंखौ कार्बि आंलंआव माला थांगोन ओमफ्राय कार्बि आंलंनि आलासिफोरा मानो फैया लुथुमनि आबै आबौल' फैयो नोंसोरनि आइ बाबाया मानो फैया गोबां कुइसन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेफोर खोथाखौ रिप्लाय होबाय थाया सानदोंमोन बाट बिराद गासिबो ब्लगावनो आङो माने नाथाय बिराद गासैबो भिडिअ'आवनो आङो बे कमेन्टखौ मोनबाय थायो आरो ओंखायनो दिनै एसे रिप्लाय होनो सानबाय होनोना मिथु एक्चुअलि आं कार्बि आंलंआव थाङैयानो जाहैबाय आं न'आव थांनो मोना लोगोफोर आरो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ना जोंनि माबायदि सिटुएसनावहाय हाबाया जाबाय बिदिनो दावराव दावसि बुहुत खोथा ओमफ्राय बेखायनो जोंना बिमाया दुखु मोननानै दं आरो बिफायाबो ओमफ्राय माने एक्सपेक्ट खालामाखैमोन आरोना आं दि बेबायदि भुल मावगोन बा बेबायदि गोरोन्थि खालामगोन माने बेफोरबायदि जागोन बिमामोना एक्सपेक्ट खालामाखैमोन ओंखायनो माने बिमामोना दुखु मोननानै दं आरो ओमफ्राय आंखौ न'आव थांनो होआ आरो दा आं थांनो मोना कार्बि आंलंआव ओमफ्राय मिन्थिया इन फिउचारसिम न'आव थांनो मोनगोन ना मोना बेखौ बुंनो हाला ओमफ्राय मिन्थिया इन फिउचारावबो न'आव थांनो मोनगोन ना मोना बेखौ मिन्थिला बाट गावसोरल' मोजाङै थाथोंसै बेखौनो आसा खालामो इसोरनिसिम ओमफ्राय मा बुंबावगोन आरो लोगोफोर बेनोसै न'आव थांनो होआ नालाय आंखौहाय ओंखायनो आं थांनो हाया ओंखायनो कार्बि आंलंआव दिनैसिम थाङाखै आरो लोगोसे बिसोरबो फैया आरो ओंखायनो स' दाथ' मिन्थिबाय लोगोफ्रा आं एसेबाबो फोरमायना होबाय ओंखायनो कमेन्टआव प्लिज माने मा होनो सोंबाय थाहरनो नांला आरो दाथ' मिन्थिखाबायना आं कार्बि आंलंआव मानो थाङा बा बिसोर मानो फैया नोंथांमोननो खिन्थानानै होबाय आरोना आङो माने भुल मावबायबो नालाय ओमफ्राय जानायाबो जाथारबायबो नालाय घटनायाबो स' बिनिखायनो दुखु मोननानै माने रागा जोंनानै आरोना न'आव थांनो होआ आरो आंखौ स' ओंखायनो थांनाय जाया आरो लोगोफोर ओमफ्राय स' बिदिब्ला दिनै मिन्थिबाय गासिबो खोथाखौ ओमफ्राय दा प्लिज बार सोंहरबाय थानांला आरो आंनावहाय माने आंबो मोजां नाङा बिदि बार सोंहरजाबाय थायोबा आरोना ओंखायनो रिप्लाय होआ सानदोंमोन बेफोर खोथाखौ रायलाया सानदोंमोन थेवब्लाबो खोन्थाना होबाय आरो आं नङाबा आरो बेखौनो बार सोंबाय थागोन ओमफ्राय लोगोफोरजों दायो गानजा सकआव सौफैबाय ओमफ्राय गानजा सकआव मानि थाखाय फैदों एक्चुवेलि लोगोफोर जोङो बेयाव दखान मोनसे लाबाय आं दिनै रिभिल खालामना होबाय आरो मिथुजों आंजों दखान मोनसे लाबाय खारन इउटुबजोंथ' खुनु आसा खालामनो हायाना जों इउटुब दानो दं दानो गैया बिनिखायनो इउटुब गैयाब्लाबो जाहाथे जोङो माबा मोनसे खालामनानैबाबो सोलिनो हायो बिनि थाखायनो जों दखानखौ लानाय जाबाय आरो ओमफ्राय खैराबारि टाउनावहाय लानो सानदोंमोन ओमफ्राय जों दखान नागिरबाय थानायाव जोङो बिदि दखानखौ मोनाखिसै ओमफ्राय बाजेटजोंबो जोंहा मिलायासै मानोना सिकिउरिटिखौबो गोबां बुंबाय टंलायाव लानो सानदोंमोन ओमफ्राय टंलायावबो बिराद बुरजा सिकिउरिटि जों लानो हाखाथारा आरो टंलायाव बिदिबा ओमफ्राय
गानजा सगावहाय एसे जोंनि हानायखिनिनि सिकिउरिटिखौ जों मोनबाय आरो बेनिखायनो जोङो गानजा सगावब्लाबो जोङो लानोसै होननानै दखानखौ लानाय जाबाय आरो ओमफ्राय बे दखानखौहाय जोङो मा होनो दख'ना दखान होगोन सानदों दख'ना लागोन आरो दख'नाजों लोगोसे पार्लार लाखिगोन आरो आं पार्लार माने आंनो गावनो हायोना खामानिफोरखौहाय स्टार्टिङाव आं गावनो खालामगोन जाखिनि दखानाव जों मिथिजों गावनो थागोन ओमफ्राय मा होनो पार्लारनि खामानिफोरखौबो आंनो गावनो रोंखागौ खारन आं ट्रेनिं लाखादोंमोन माखासेखौ रोंगौ आरो ना ओमफ्राय लाखिगोन सिख्ला सासे नायनोसै माबायदि जायो दखाना ओमफ्राय नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगोन आरो जेला दाथ' जोङो दखानखौ अपेनिं खालामनो हाया दासो सुरु जाहांदों ओमफ्राय अपेनिं खालामोबा निस्सय नोंथांमोननो आङो भिडिअ ब्लगिंआव शेयार खालामनो होखागोन अपेनिं जाबाय होननानै ओमफ्राय नोंथांमोननि बिराद सापर्ट नांगोन आरो ओमफ्राय जों बेयावहाय दख'ना लाखिगोन मोजां मोजां ओमफ्राय जों अनलाइन अर्डारबो हरगोन आरो ना दख'नाफोरखौ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना अनलाइन अर्डारबो लानो हागोन आरो आंनिफ्राय एबार स' बिदिब्ला फैदो लोगोफोर दख'ना दखानखौ एसे देखायनो नै दा माने मा होनो लुबाय थादों लोगोफोर अ माय गड ओमफ्राय नै बेनो आरो ना लोगोफोर नैबेनो गानजा सगा माने ओरै सिद थांबा गरायसर ओमफ्राय इथिंजाय ओरै माबा मा होनो इथिंजाय मा लामा थांनो हायो ओरै थबस्र' मा लामा थांनाय मिथिनो सोंनो हागोन र' ओमफ्राय नैबे जोंनि खैराबारि आरो ओरै थबस्र' ओमफ्राय गानजा सगा देरहांबाय बेफोर दखाना ओमफ्राय नैबे लुखानाय दखानखौ गासिबो लाजोब्बाय आरो नङाबा जों बेखौनो माबा मोनसेखौ लागोमोन दा लुखानायफोरा लाखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों नैबेखौ लानांबाय आरो ओमफ्राय दासो जोंनिखौ दिनैनिफ्राय एसे सुरु खालामदों लुनाय नै दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय एथ' दुटा हब न दुकानটো ओमफ्राय इखिनिखौ माथो गुसेबथार नुदों हा अबेथिं माने बुजियाखै आं नांगौमोन आरो ओइथिंजाय वाशरुमसो मोनसे लुना होननांगौमोन आदैया औ इथिंजाय दर्जाखौ लाखिदो नै सुरु खालामबाय इनिफ्राय इसिम आरो ओमफ्राय 18 फुट नामा मा 18 फुट ना मा होनो 18 फुट गोलाव ओमफ्राय ओरै बारा गुवार माने गुवारानो खिन्थु माने इनिफ्राय इसिम आरो गुवारानो खिन्थु लुबा गुवार नुगोन इखौ ओमफ्राय इयावनो ओरै एसे पार्टिसन होनानै इथिं माने ट्रेडिं शेडिं खालामनाय जायगा खालामगोन आरो बे जरखौ ओमफ्राय ओरै जायगाया खालि दङ जोंना इथिं माने दखाना इसिनि ओमफ्राय जों एसे गोलाव लुदेरनो होबाय जोंनिखौ माने एसे ओरै बारायनानै लुनो होबाय आरो खालि दं बेनो लामा जिं मोजांथार जायगाया ना दे सुरु जाहांबाय होमबा दे दादा ভালকে বনাই দিবি দে জলদি বনাই দিবি আৰু ओमफ्राय इ खामसालि जागोन आरोना इ खामसालि ओमफ्राय इफोरखौ गासिबो लाजोब्बाय आरोखि लोगोफोर लाजोब्बाय ओमफ्राय मा दखान थागोन बेयाव मिन्थिया बाखि जोंना नैबे जागोन आरो लास्टनि ओरै खैराबारिनिफ्राय फैबा जोंना बे सेकेन्ड दखाना आरो हा मिथु बै जेनेबा ओरै सिदाथ' गरायसर थांबाय ओमफ्राय मोनसे ओरै टार्निं दंबावोना बे बबेथिं थाङो बेयो बे टार्निंआ बबेथिं थाङो ओरैजाय थांनाया आगदाथिं थांनाया नङा थबस' गुवारथिं ओंखारनो हायो बेजोंबो दे होमबालाय थाङा दे जों ओरै थांनो नागिरदों नोंसोर नायलांसै होननानै नै खैराबारिनि लोगोफोर बेयावनो आरो गानजा सकनि दखान लानाया देनां दखाना जाबा ब्लगाव अपेनिंखौ देखायना होगोन अब्ला बयबो फैबानो जाबाय आरो गानजा सकनि रायजोफोरखौ लोगो मोनबाय थासिगोन आंहा ना मिथु जि मोजांखा जायगाया साफा माने तिनिआलि गोदान आरो मा होनो तिनिआलि जायगाफोरा माने दासो गोदान खुलिनाय नालाय जायगाया बियो बारा गोबाव जायाखैना गानजा सगाव हाथाय साथाय खुलिनायफोरा मोजांथार साफा दा देरलांगासिनो दं आरोना सानसे देखो दसलो दायो जोङो मार्केटाव फैदों एसे शपिं जों मा लांनो फैखो दा दाउदै मटर दामानि मर्निंआव मटर जानो मोनथ्राखैना ओंखायनो पापर ओमफ्राय मा लादोंमोनलाय मिथु मा लादोंमोन ओमफ्राय नैखौ लादों ए मटर ए बुट ओमफ्राय नैबे पापरखौ लानि ओमफ्राय
दावदै फ्लेट मोनसे नोंसिनिथिं सामब्राम गोजा होना माथो होनो मिनि नोंखौलाय पियासा हारसानिसो दा सामब्राम गोजा माने बर'नि इसोरनिथिं हारसा नांदेरनाय गोजा ना मानसिफ्रा दावदै फ्लेट चलो ओमफ्राय दिनै मालाय बियो मुकबां भिडिअ लाबोगोननो बेनो आं दा दावदै संना हैनांसिगौ जाहैबाय आरोखि ना यही है जिंदगी नहीं जानसे कल ओमफ्राय लास्ट टायार मोनसे बुस्थु लाबोनोसै लोगोफोर बेनो जाहैबाय ब्लेक कफि लागे इने হি মিঠুক সদায় কৈ থাকো লৈ যা নাজানে হি ব্লেক কফিটো লৈ যাবলৈ নাই কৈ থাকে মিছা কথা কৈ থাকে এনে ডায়েট মেইনটেইন কৰিব লাগে এইবোৰ খাই পেলাই ইমান মাছ মাংস খাই থাকো মটি হৈ কিনে লাবাই লাগে लोगोफोर दायो मा होनो थांनोसै ओमफ्राय लोगोफोर दायो नै बेनो लास्ट शपिं दा बेनिफ्राय थांनोसै ओमफ्राय नोंथांमोनजों ससे दा दावदै एवनायखौ इसे होबावनोसै नोंथांमोन पापड़ भुजिया ओमफ्राय कफि लोगोसे लुटुनि जेम्स ना मा बेयो ओमफ्राय चकलेट नङाबा आंनो मा लाबोदों आदि आंनो मा लाबोदों होनखागोन दा सहैबानो आइसो थ' क्यों ना पाऊँ नै खैराबारिनि टक्टा दर्जा दखानाव फैदों जों लोगोफोर सफाबो दं माथो नै खैराबारिनि दर्जा दखानाव फैदों जों लोगोफोर दर्जा नायनो थाखाय दखाननि डिजाइनफ्रा मोजां दंसै डिजाइन এটা আপোনালোকে নিজে বনায় নে নিজে বনাই আছে এই ভিতৰৰ মিস্ত্ৰী যেহলে মানে দেখাই প্লে এনেকে লাগে জি লাগে আপনি ফটোটো দিলে যেহলে এতে বনায় এটা গুৱাহাটী কালি আহিছে আপাৰৰ পৰা আহিছে এটা গুৱাহাটী সফাবৰ ভাল এটা কালি যাব টংলা এটা সেট যাব দামি কিন্তু মোটামুটি 55 আমি এই বিয়নো মজা দম মাঠে 55000 এটা যাব একদম অর্ডার দিয়া হিয়তে নেটত চাই আনি ফটো মাৰি আনি পৰাই ন আঙ্কল আমার এও হে বিলাক তেও নাই আজি এই কাপোৰ আনিব গৈছে তাৰমানে মংগলদৈ চাইটা সেট নতুন অৰ্ডাৰ আছে মানে কাপোৰ লাগে আজি বাইদৰ নাই না আজি কাপোৰ আনিব গৈছে আহিছে এতিয়া আহি আছে মংগলদৈৰ পৰা দামি কাপোৰ লাগে মানে সব ভাল সোফাই আছে সব কাট বিলাক ইয়াৰ ভিতৰত একদম ধুনিয়া এটো টাচ কৰি গম পায় আৰু ন গাড়ীৰ পৰা যদি সোফাটো পৰিও যায় কাপোৰ ফাটিব পাৰে কিন্তু কাট না ভাঙে হেনেকুৱা আৰু বৰ ধুনিয়া এনেকে গম নাপাও নহয় এবাৰ গম পালো আপোনাকে অৰ্ডাৰ দিম আৰু হেতু আছে ইটো ব্ৰেড ভাল লাগিছে এইবিলাক খালি এইবিলাক ওলাইছে এতিয়া ইয়াত হ'ব ইয়াৰ বনাব আৰু এনেকুৱা ফ্ৰেমত বহিব সেগুলো করে বার্নিশ কৰি আছে এই ডিজাইনটো বহুত ভাল লাগিছে ইউনিক হয় আমিটো ৰয়েল একদম ভাল লাগিছে लोगोफोर जोङो माने दखाननि दरजा माबा खालामनो फैदोंमोन बेयावनो सफाबो दङ आरोना नायलांनोसै आरो गरायसोरावसो थांलाबाय थायो जों बेयावनो मोजां सफा दं र' नै इ बुस्थु बे मेट्रेसाबो मोजां এটা বনাবো দিছে ন এটো গুৱাহাটীৰ পৰা আমি অৰ্ডাৰ দি বনাই আনো অৰ্ডাৰ দি বনাই কেমান লয় এটো সাইজটো দিলে হৈ যায় 12000 তাৰমানে আপুনি যেনেকুৱা সাইজ দিয়ে আমি সেই সাইজত বনাই একেলগে 6 সপ্তাহ লৈ আহো অটো টেনশন নাই দিলে হলে এবাৰ গম পালো বক্স পালেং নাই তো নাইটো সিঙ্গেল না ডাবল এটো হেড বক্স বেড বক্স দুইটাই ন এতিয়া এইটো সোফা এই যে বনাই গৈছে বস্তু দিয়া ঘুমাব এই নতুন কৰিছে যে এইটো নতুনকে হেৰি কৰিছে এই নি বেনাই লাইনে ইমান নেটৰ পৰা ওলাই বনোৱা এইটো সিঙ্গেল পিস আছে নেকি এনেকে সিঙ্গেল নাই এইটো সিঙ্গেল আছে এনে সিঙ্গেল পিস ভাল লাগে ৰ বুজিছা নেয়া নেবে সিঙ্গেল এইটো সিঙ্গেল আছে এনেকে সিঙ্গেল পিস লৈ ভাল এটো পালিঙৰ কাৰণে ন লাগিব কোই নেকি এই মাত্ৰ মাৰা এই ফুগাৰ ঘৰত পাৰিব কোনে লাগিব এইবিলাক এল সোফাছো এটো এটা এল হেতু এটা এল হেতু এটা এল তিনটা আছে এটো কালাৰটো ভাল লাগে এইটো এইবিলাক দামী কাপোৰ সব আপোনালোকে সব নিজেই বনায় ন সব নিজে
এনে আন্দাজত এনে কিমান মান পৰিব আপুনি গম পোৱা নে যেনিবা 50 মান আহি যাব নেকি 50-60 মান আহি যাব ন এটা এটা লয়ে বাৰু আমাৰটো কম পাব কাৰণ কাপটো আমাৰ নিজৰটো একচুয়ালি শেয়ার আল্লাহ সবসে দেখো তো মশলা হেভি মানে মোক এটা স্ট্যান্ডিং মিরর লাগে ড্রেসিং হয় না পাবো স্ট্যান্ডিং মিরর 4 সিটার 6 সিটার ইয়াতে আহি অর্ডার দিম দে আপুনি এই ডাইনিং টেবুল ফটোটো দিব অ বলে এনেকুৱা লাগে বস হৈ গ'ল এতিয়া জায়গাটো দেখিলো নহয় এতিয়া আহি থাকিম আৰু ঠিক আছে আঙ্গল लवगwfwr मिथुनि चेनेलनि मुकबां चेनेलनि थाखाय आङो मुकबां भिडिअनि थाखाय आङो दाउदै एवगासिनो दाउदै सा गरम खालामदों आदा फैदों ओमफ्राय नै इखौ दाउदैयाव होगोन दिनैना माने एग ग्रेभि जागोन आरो आंना स्पाइसि दै होबाय खोबनोसै लवगwfwr लवगwfwr आं दायो रेडि खालामसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय